खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो 70 लाख रांजों लुनाय वाला 1 बोसोर जास्लाबैयावनो गांलाब गोग्लैदों। बाक्सा जिल्लानि साउदरबिटा देहा फाहामसालिनि बाउन्डारि वाला 1 बोसोर जास्लाबैयावनो गांलाब हायाव गोग्लैदों। गाहाय थाखोनि मुवा बेसाद बाहायनानै वालखौ लुनायनि अजद होदों इउपिपिएलनि थिखादार सबिता रामसियारिनि सायाव देहा फाहामसालिनि बिबानगिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला थिखादार सबिता रामसियारि जुनियर इन्जिनियार जयचन्द्र दास बिथांमोननि दैदेननायावनो देहा फाहामसालिनि वालखौ लुनाय जादोंमोन। 70 लाख राङाव वालखौ लुनो थाखाय सेंसन जादोंमोन, नाथाय वाल लुनायनि 1 बोसोर जास्लाबैयावनो आरो वाल लुखांनायनि उनाव देहा फाहामसालिनि बिबानगिरिनो हेन्डअभार खालामनायनि सिगांनो गासैबो वाला गुगानानै हायाव गांलाब गोग्लैदों। वाल गुगाखांनायनि उनाव जुनियर इन्जिनियार जयचन्द्र दासजों लोगोसे भिडिअआ नुजाथिफैदोंमोन, जेरावनाखि एस्टिमेटआव थानाय बायदि वालखौ लुनाय जायाखै होननानै बिथांमोनहानो फोरमायथिदों आरो वालनि खुन्थियाया हानि सिङाव 1 फिटबो गैया आरो बालायाबो हाजों लगायनाय। बेनि अनगायैबो साइकेल स्टेन्ड लुनायावबो लहाखौनो होआखै होननानैबो फोरमायथिदों देहा फाहामसालिनि बिबानगिरिया। बर' राव हारिमु आरो बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जानजि खाफ्रादों माखासे बर' आइजोफोरा। गुबुन हारिनि हिन्जावफोरा बर' समाजाव जुलि जाफैनायनि उनाव दख'ना गानैखौ लानानै दख'ना गानहोनो थाखाय जयै ओंखारदों माखासे बर' आइजोफोरा। लखिमपुरनि सरायमरिया गामियाव जादों बे जाथाया। सांग्रां बर' आइजोफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला माखासे गुबुन हारिनि आइजोफोरा बर' समाजाव बर' हौवाफोरजों जुलि जाफैनायनि उनाव बर' दख'ना गाना आरो बर' रावबो रायज्लाया। गावसोरबो गाना आरो बिहामजोफोरखौबो दख'ना गानहोआ आरो नखरावबो बर' राव रायज्लाया आरो बेफोरबायदि जानायनि थाखायनो बर' बिजोंनि फरायसालिफ्रा जोबस्रांलांदों, बर' राव गोमालांनो हमदों होननानैबो फोरमायथियो। जेरै जोंनि बर' सिख्लाफ्रा गुबुन हारिनि हौवाजों जुलि जाहैयोबा फिसायनि राव हारिमुखौ बजबनानै लाहैयो, थिग बेबायदिनो गुबुन हारिनि हिन्जावा जोंनि बर' समाजाव हाबफैयोब्ला बर' हारि राव हारिमुखौ जाहाथे बजबनानै लाफैयो बेनि थाखाय खावलायो बिथांमोनहा। नाथाय दख'ना गानै बर' नखराव थांनानै बर' दख'ना गाननो आरो बर' राव रायज्लायनो बुंहैनाय आइजोफोरा गाज्रि आखुबो दिन्थिजानो गोनां जादों। बिथांमोनहा खुदै मुजुजानो गोनां जादों, सिखा दिन्थिजानो गोनां जादों आरो बायदि रावजों सोंखारि जानोबो गोनां जादों। अब्लाबो बिथांमोनहा गावसोरनि खामानिखौ एंगाराखै आरो दख'ना गाननांगौनि जांख्रिखांनायखौ बिथांमोनहा लाबोदों। गोलाव सम जिरायनानै थानायनि उनाव बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मआ फिन राजखान्थिनि सायाव बिबुंथि होदों। चन्दन ब्रह्मआ इउपिपिएल दोलाव हाबनो हागौ होननानै जों गोलाव समनिफ्रायनो समाज बिजोंनि गेजेरजों खोनानो मोनबोदों, नाथाय दिनैसिमबो बेनि सायाव चन्दन ब्रह्मआ जेबो खुगा बेखेवाखै। बे खेबावबो जेबो रोखा फोरमायनानै होआखै बिथाङा, नाथाय माखासे साननि उनावनो रोखा फोरमायनानै होगोन होननानै बुंथिदों बिथाङा। रायजो राजाफ्रा मिजिं खालामनाय बायदि आरो रायजो राजाफोरा लुबैनाय बायदियैनो जागोन आरो माखासे साननि उनावनो रोखा फोरमायनानै होगोन होननानै फोरमायथिदों चन्दन ब्रह्म बिथाङा। नाथाय चन्दन ब्रह्मआ बिपिएफनि प्राइमारिनि मेम्बारावबो गैया होननानै हाग्रामा महिलारिया बुंनायनि सायाव बिथाङा जेबो फिननायखौ होआखै। चन्दन ब्रह्मआ इउपिपिएल दोलाव हाबगोन होननानै खौराङाव गोसारबाय थादोंबाबो बेनि सायाव खाम्फा बरगयारिया बुंथिदों दि चन्दन ब्रह्मआ इउपिपिएल दोलाव थाङा। बिथांनि गोसोआ गुलुं गुजुं जानानै दं। बिथाङा बिपिएफखौबो एंगाराखै आरो बिपिएफआबो बिथांखौ एंगाराखै। खालि मिटिङावल' ओंखारबोआखै बिथाङा, नाथाय बेयावबो लासैनो ओंखारबोगोन होननानै फोथायनाय दं होननानै फोरमायथिदों खाम्फा बरगयारि बिथाङा। बिथाङा बुंथिबावदों दि चन्दन ब्रह्मआ इउपिपिएलआव थांनाय नङा, मानोना बिथाङानो इउपिपिएलनि गोरोन्थिफोरखौ आसि दिन्थिबोदोंमोन आरो जोंनिख्रुइ बांसिन बिथां चन्दन ब्रह्मआनो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ रायबोदोंमोन। इउपिपिएलनि गोरोन्थि खामानिफोरखौ बिथाङा गासैबो मिथिगौ, बेबायदि दोलोजों बिथाङा बोरै थागोन होननानै बुंथियो खाम्फा बरगयारिया। बेनि अनगायैबो इउपिपिएलनि सायाव गाग्लोबनानै बिथाङा बुंथिदों दि बिपिएफआ बानायनाय बायदि स्कुल, कलेज, हस्पिटाल, लामा दालां बायदि बानायनायनि अनगायै इउपिपिएल दोलोआ माबाफोर बानायनो हादों नामा? फालांगि खालामनो हानाय बायदि बाजार, मोब्लिब खुन्थिया मोनसे बहाबा गायदों नामा? मन्दिर, गिर्जा गंसे बहाबा लुदों नामा? बेफोरखौ रायजो राजानो दिन्थिहोनानैबो खौरांगिरिफोरखौ बुंथियो। मेडिकेल कलेज, इउनिभार्सिटि आरो गुबुन गुबुन कलेज लुनाया गोजाननि खोथा। बिटिआर गोरोबथायाव थाखानाय बायदि स्कुल कलेजखौ गंसेबो सोरखारि खालामनो हायाखै, जेरावनाखि बिपिएफ दोलोआ 2000निबो गोबां गुदि फरायसालिखौ सोरखारि खालामदों होननानै फोरमायथियो खाम्फा बरगयारिया। खाम्फा बरगयारिनि अनगायैबो कास्टम बसुमतारियाबो इउपिपिएलनि सायाव गाग्लोबो। इउपिपिएलनि बिजाथिया लकसभा बिसायख'थियाव देरहायोब्ला पार्लियामेन्टआव इंराजि आरो हिन्दी राव बुंहैनो हागोन ना हाया बेनि सायाव सोंथि खालामो, जेराव एमपि नब कुमार शरणीयाया 10 बोसोर एमपि जादोंब्लाबो
हिन्दी आरो इंराजि रोङैनि थाखाय फंसेबो राव दैखांहैनो हायाखै होननानै बुंथियो आरो खाम्फा बरगयारिया सासे लेखा गोरों बिजाथि बिथाङा बर'जों लोगोसे हिन्दी आरो इंराजिजों बिथाङा राव दैखांहैनो हागोन होननानै बुंथियो। लोगोसे इउपिपिएल दोला गोरिबफोरनि सुथुर, लाइमोनफोरनि सुथुर, थगायग्रा आरो जाख्लग्रा दोलो होननानैबो बुंथियो कास्टम बसुमतारिया। भिसिडिसिनि चेयारमेन बेन्जामिन बसुमतारिया फरायसासो, फरायसायानो बेबायदि रां जाख्लयोबा फोरोंगिरिया बेसेबां जाख्लगोन होननानैबो बिबुंथि होयो कास्टम बसुमतारिया। बिसायख'थिनि थाखाय मडेल कड अफ कन्डाक्ट जानाय समावनो हमनो हाबावदों फिन लाख लाख रां। एसएसटि आरो एफएसटिनि हान्जाया गंसे फर्चुनार गारियाव सिग्रोमनानै प्राय 1 कौटि रां हमनो हादों। अरुणाचल प्रदेशनि खानबारि चेकपस्टआव गंसे फर्चुनार गारिखौ सिग्रोमनायावनो बे रांखौ हमनो हादों आरो बे दायाव सासेखौ एरेस्ट खालामदों। फोरमायथिनाय बायदिब्ला गिबि नायबिजिरनायाव मोननाय बायदिब्ला बाद्रि राय कम्पानिनि बेफोर राङा, जेराव बिथांमोननि कम्पानिया सनारि मेडिकेल कलेज आसाम, ब्रिगेड हेडक्वार्टार कनसा, पुलिस बेटालियन शिबसागर लुगासिनो दं आरो लेबारफोरनो होनो थाखायनो बे रांखौ लाबोदों होननानै फोरमायथिदों। दा बेनि सायाव नायबिजिरनाय जागासिनो दं होननानैबो फोरमायथिदों आरो बे रांखौ आईटी डिपार्टमेन्टनो होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों। बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मआ इउपिपिएल दोलाव हाबगोन होननानै खौरां गोसारनायनि सायाव प्रमद बर'नि बिबुंथि। बिथाङा बुंथिदों दि बेनि सायाव सावरायनाय जागासिनो दङ। सेन्ट्रेल टीमजों सावरायनानै थाबैनो मिथिहोगोन होननानै बुंथियो प्रमद बर'आ। जायनाखि बिपिएफ दोला मोनब्रै लकसभा बियाबाव बिजाथि फसंदों, बेनि थाखाय हाग्रामा महिलारिनिसिम गाहाम हामलायनाय जासियो प्रमद बर' आरो बेनो नांगोलनि जोबथा बिसायख'थि जागोन। बेनि उनाव नांगोल सावगारिनि थाखाय बिसायख'थि गेलेग्रा थानाय नंला होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो ट्राइबेलनि गोबां भटखौनो बिपिएफ दोला मोनगोन होननानै बिपिएफ दोलोनिफ्राय दाबि खालामनायनि सायावबो प्रमद बर'आ फिननायखौ होयोदि दिनैनि सानाव ट्राइबेलनि भट होननानै मानसिफ्रा सानला। ट्राइबेल आरो ट्राइबेल नङै गासैबो गोरोबनानै गासैबो खामानिखौनो जयै मावबाय। लोगोसे प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बोर मोननानै बिटिआरआव गोजोन आरो रैखाथि फैबाय। सिगांनि समाव बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेल खुंनो गियोमोन, नाथाय दा बेफोर थासारिया गैला होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिसायख'थिनि थाखाय बिबुंथि लाखिबाय थानाय समावनो दुंहाव थासारि। आसाम माला बिथांखिनि गेजेरजों लामा बानायनायाव हा थांजानाय माखासे रायजो राजाफ्रा गावसोरनि मोननांगौ रांखौ मोननो हायैखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनो मिथिहोनो फैनायावनो दुंहाव थासारि जादों। दिगबयनि लकसभा बियाबनि सिङाव बालिजानाव गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंबाय थादोंमोन, जेराव बिथांनि बिबुंथि लाखिबाय थानाय समावनो माखासे सुबुंफोरा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ लोगो हमनो फैदोंमोन। लोगो हमनो फैनाय सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला आसाम माला बिथांखिनि गेजेरजों लामा बानायनायाव बिथांमोननिया हा थांदोंमोन, नाथाय मोननो गोनां रांखौ बिथांमोनहा मोननो हायाखै। तिनसुकिया जिल्ला प्रशासना बिथांमोनखौ गोलाव समनिफ्रायनो थगायबोबाय थादों। बेनि अनगायैबो बिसायख'थिनि समाव आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा माइक्र' फाइनान्सनि एनअसि होगोन होननानैबो रादाय होदोंमोन, नाथाय बेखौबो दिनैसिमबो मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों। बेफोरखौ फोरमायथिनो थाखायनो आसामनि गिबि मन्थ्रिखौ लोगो हमनो नागिरदोंमोन होननानै फोरमायथिदों। बेयावनो पुलिस आरो बिजेपिनिया हेंथा होदों, जेराव लावथि सिबदों, नाख्रां नासि खालामदों आरो साब्रैखौ एरेस्ट खालामनानैबो लानानै थांदों होननानै फोरमायथिदों। जायफोर साब्रैखौ एरेस्ट खालामनानै लानानै थांदों बिथांमोनखौ थाबैनो उदां खालामनानै हरफिनाबा उननि समाव गुबुन गुबुन जायगायाव फोसावदिं मेल खुंनायाव गोहोम गोग्लैगोन होननानैबो फोरमायथिदों रायजो राजा बिथांमोनहा। नोंथाङाबो लाखपति बायद'नि थाखाय फर्म फिलआप खालामदोंमोन नामा? जुदि नोंथाङा लाखपति बायद'नि थाखाय फर्म फिलआप खालामदोंमोन, अब्ला नोंथाङा थाबैनो रांखौ मोननो हागोन। माब्ला आइजोफोरनि एकाउन्टआव रांखौ सोनानै हरगोन बेनि सोमोन्दै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। जेरावनाखि लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि फैगासिनो दं आरो लकसभा बिसायख'थिखौ लानानै दैदेनगिरिफ्रा सासे दैदेनगिरिया गुबुन सासे दैदेनगिरिखौ गोखा गोखा रावजों सोंखारिदों। बेराफारसेथिं आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेरे मोदै बायदि गोदै राव बाहायनानै रायजो राजानि गोसोखौ बोनो नाजादों। बिथाङा फोरमायथिदों दि जायफोर आइजोफोरा लाखपति बायद'नि फर्मखौ फिलआप खालामदों बिथांमोनहा बिसायख'थिनि उनावनो 10,000 रांखौ मोननो हागोन। 15 आगस्टनि गेजेरावनो बेंक एकाउन्टआव 10,000 रांखौ सोनानै हरनाय जागोन होननानै फोरमायथिदों आरो नैथि किस्तियाव 25,000 रांखौ मोननो हागोन होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो गोजाम बिथांखिफोरखौ रायखांनायनि अनगायैबो गोदान बिथांखि फोसावदों बिथाङा फोरमायथिदों दि जायनि नखराव रेशन कार्ड दङ बिथांमोननि गुबै रां आरजिग्रा सुबुंनि मुङाव इन्सुरेन्स बेखेवनानै होनाय जागोन आरो इन्सुरेन्सनि प्रिमियामखौ सोरखारनि फारसेनिफ्रायनो होगोन। जेब्ला नखरनि रां आरजिग्राया थैगोन अब्ला बेनि मुलाम्फाखौ नखरनि सुबुंफ्रा मोननो हागोन होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो रेशन कार्डनि गेजेरजों मोनबा मुलाम्फाखौ
अरुणोदय बिथांखि बेसेन नाङालासे 5 केजि माइरं उजाला बिथांखिनि गेजेरजों 300 रां खमाव गेस सिलिन्डार आरो 5 लाख रांसिम बेसेन नाङै देहा फाहामथाय मोननो हागोन होननानैबो फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा। गोजोनथाव खौरां रंजालि बैसागुनि थाखाय गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभि श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। रंजालि बैसागुजों लोब्बा लाखिनानै मेगा लन आरो एक्सचेन्ज मेला खुंनो आखायाव लादों बिजनी कलेज र'डआव थानाय बागुरुम्बा टिभि श'रुमा। नोंथांमोनहा जुदि टिभिएस कम्पानिनि मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंब्ला बेनो नोंथांमोननि थाखाय सनानि खाबु। खम डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो बा खम सुदावनो नोंथांमोनहा मटर साइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन। लोगोसे बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन, सिट कभार मोननो हागोन, टेंकिया बुंजाजासे थाव मोननो हागोन आरो गोबां अफारफोर दङ। गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ सोलायनानैबो गावनि लुबैनाय बायदि गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ लांनो हानायनिबो खाबु दङ। बेफोर खाबुआ 7 एप्रिलनिफ्रायनो जागायजेनगोन। मोजाङै मिथिबावनोबा 7002132259 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।